मावजि आंनि हाथरखि नों मिथिगौ ना जों सानैनि जिउआव मानो बेफोरबायदि जाथाय जालुबाय थायो माने जाम्बिलाय जों सानैनि जरिखौ नोजोर नांबाय खोमालै मा होनो बेफोरबायदिनो गाज्रि नोजोर नांबायब्ला आं नोंखौ मेला बेसेबां अनो नालाय अब्लालाय मा जानो ने हाथरखि अरायबो जोंनिथिं थाखागोन ना इस ओमफ्राय नों आंनि गोरबोआव बेबायदिनो जोंबाय थागोन ना अराय आंनि हाथरखि जानानै जोंगोनथ'रा नों नायबानो जाबाय जोंनि अनलायनायखौ जोंनि जरिखौ रावनिबो नोजोर दानांथोंलै नङाब्लाथ' आंबो जोबोद दुखु मोनोना मोनसे खोथायाबो मा मिथिगौ ना मिये गोसोआल' एकदम थिग थानांगौ ना जायखि हाजार जेसेखि नोजोर नाङा मानो नों आरो आं अरायबो जोङो मोजाङै थाब्लानो जाबाय औरा बेबि बेसे गोबावनिफ्राय मोजां मोनबाय लोगो मोनबाय बिनिफ्राय जुलिबो जाबाय दा आरो अराय आंनि जाबाय